रहे ना तू आया हिंदी से हम संभाला ले पहले इधर हिंदी से जा रही सीखना खो ये करते रहे ना तुम लोग पहाड़ में जाके ठंडा बर्फ में जाके पैसा करता है और तुम घर में बैठ के आग लगा के नहाता है। कौन माँ बाप सिखाया तुमको? कौन माँ बाप सिखाया? नहाना है तो अच्छा से नहाओ, नहीं नहाना है तो बाहर में जाओ। मेरे सामने में ऐसे नौटंकी नहीं छोड़ेगा, हम बोल के रखा। हाँ नहाना है तो नहाओ, ऐसे नौटंकी मत दिखाओ। दूसरा लोग सुबह सुबह उठ के नहाता है बिना पानी गर्म करके, बिना आग साग लगा के, और तुम इतना संजुबर हो गया, ठंडा हो गया। हाँ लड़का आदमी वो भी जवान आदमी ठंडा लगता है। हाँ बूढ़ा आदमी जैसा बूढ़ा आदमी भी नंगा नहाता है, वो भी जमुना नदी में। और तुम होके जवान लड़का होके दौड़ता है, पानी को दौड़ता है। क्या पानी खाएगा तुझे? फिल्म में नहीं देखता है, फिल्म में नहीं देखता है। हाँ यूट्यूब में नहीं देखता है, वो जमुना नदी में, गंगा नदी में ये बूढ़ा बूढ़ा आदमी लोग नंगा नहाता है। बेवकूफ नहीं ना बाबा। हाँ देखता है, जो दिखाता है वो तेरा मम्मी देखता है, फिल्म देखता है तो हम भी देखता है। तो क्या हुआ, मुझे मालूम हो गया ना कौन कैसा नहाता है, कौन कहाँ पे क्या होता है, हम सबका खबर रखता है। इसीलिए आग बुझाओ और ठंडा ठंडा पानी में नहाओ। ऐसे ठंडा ठंडा पानी में नहाना चाहिए। गाना गाना आए ना आए, गाना गाना चाहिए बोलता है। गाने पास नोटों के पास नहीं चलेगा यहाँ पे। नहाना है तो नहाओ, नहीं तो बाहर में जाओ। अरे बाबा दुगी थरनांगौ बे नङा ब्रा ये दुगैनाय बायदि नुनांगौ बेसो खोथाया। नोंखौलाय माथो दुगैबाबो दुगैनाय बायदिखौनो नुवा आरो दुगैयाबाथ' बुंनोनो नांला अमासो अमा। आफा नामा आफा? नोंसा नोम्फा अमाखौ बुङाखै आङो, बै अमाया आथिं थोंब्रै अमाया बेखौसो बुंदों। आच्छा ये बात लान्जाय थेम्फात पात। लान्जाय थेम्फात पात ना, लान्जाय थेम्फात पात। तेरा लान्जाय में कितना दम है हम देखेगा। अब बुझाओ, हम तुमको धुलाएगा, एक से धुलाएगा और तुमको सफेद बनाएगा। अब आंगन में किनांगौ जाखोब्रा सिंगा देरबाय नां लाजियो। काहे का शरम, काहे का शरम? बचपन से हम तुमको धुला के आया है, तुम्हारा पकड़ धो के आया है, अभी जवान हुआ है तो शरम भी करता है। हैं लाज आता है अभी। हम तुमको आज धुला के ही छोड़ेगा। क्यों शर्म करता है अभी? हाँ क्यों शर्म करता है? हम तुम्हारा मम्मी है, मम्मी मम्मी तुम्हारा सब कुछ देख के आया है। तुम अभी जवान हो गया तो क्या हुआ, हम तो तुम्हारा मम्मी है ना अभी भी। हम तुमको नहाएगा, लाके देगा, तुम्हारा पकड़ भी धुलाई करेगा अगर तुमको इतना प्रॉब्लम है तो ठंडा में। हाँ दुगै थुखैनाय सेंग्रा खायले बिमाया आरो हिन्दी बुंना लाफ्लांनानै जारलासो जाबाय। हिन्दी रायलायनांगौबा जोंना बिमाया हिन्दी रायलायनांगौबा बिराद उस्तादी जाखायोलै। आंबो माने हिन्दी रायलायफ्लांना लानायलै। बा बिदा दुगैना माथो दिनै बरिया दैखौबो फुदुंनो बावगारबाय आङो। माबोरै दुगैबावनांगौ जाखोब्रा। अब क्या हुआ, बाहुबली बन गया क्या? खुद को बाहुबली समझता है, ऊपर में बाल्टी को लेके खड़ा रहता है। जल्दी नहाओ नहीं तो हम तुमको धुलाई भी करेगा, वो भी रगड़ के। बिदा माथो आया हिन्दी से रायलायगासिनो दिनैलाय नों तो गैला आइजों थुखैजासिगोन। जेबो नङा दे थुखैजा। ए नै दाउखा राजा थुखैजायोनो। दाउखा आबा इधर आओ तुमको भी आज हम धुलाएगा, रगड़ के धुलाएगा। तुम भी बहुत मैला हो गया, इतना मैला हो गया। ये पानी भी नहाने के बाद चाय का पानी जैसा निकलेगा, इतना मैला। तुम लोग को क्या होता है ठंडा दिन में नहाने में? क्या होता है? दही ओढ़े करता है। दही ओढ़े करने से क्या होगा? दही को फिर से ओढ़ना पड़ेगा। देखो डरता है क्या? दही हम लोगों को जीवित रखता है। पानी कितना मूल्यवान है तुमको पता? तुमको पता पानी कितना मूल्यवान है? पानी इतना मूल्यवान है, हम लोगों को जीवित रखता है, प्यास बुझाता है। अगर पानी नहीं होने से क्या होता? बोलो। पानी नहीं होने से हम लोग जीवित नहीं होता, हम लोग मर जाता। ये हुई ना बात, समझदारी की बात। नहाना चाहिए ठंडा पानी में। हाँ गाना तो बेसी भी कोठा है, बेशरम लोग। और नहाने का बोलने से ड्रामा आता है उन लोग को, एक्टिंग आता है, नौटंकी करता है। जल्दी नहाओ जाओ कपड़ा खोल के आओ। आज तुम दोनों को हम रगड़ के धुलाएगा। नहीं
नहीं, आज थोड़ी थोड़ी ऐसा नहीं छोड़ेगा। आज बहानाबाजी नौटंकीबाजी नहीं छोड़ेगा। अंदर जाओ, अंदर जाके लोंगटा होके आओ, हम तुम लोगों को रगड़ रगड़ के आज धुलाएगा। जाओ, लोंगटा होके आओ, जाओ बोले ना। दे। और तुम बाहुबली, खुद को बाहुबली समझता है, तुम नहाएगा कि नहीं? ना हम तुमको रगड़ना ही है। दुगे गए ऐसे दागो गोरम जाने दम आंगनी मदम आंगनी दिया नंगाले ना नंगाले थादम राये। हम क्यों नंगाले करता है ना? अबे तुम जवान हो गया है ना, इसलिए मम्मी को क्या, मम्मी को कुछ भी नंगाले नहीं होने का। तुम जवान हो गया, बड़ा हो गया, इसलिए समझदार भी बन गया, खुद ब खुद डिसीजन लेता है, काम करता है। मम्मी का क्या, मम्मी तो बुढ़ी हो गया है ना, मम्मी का बात वैल्यू नहीं है, मैं तो बेकार बन गया है ना। क्या बोलता है इसको, यूजलेस बन गया ना। तुम लोग बड़ा हो गया, हम तुमको इतना कष्टों से, तुम लोगों को इतना मुश्किल से पालन किया, अब बड़ा हो गया तो बहुत होशियार बन गया। ये बहुत होशियार जाया खेले आये आंग तो बिगले नंग माने पट्टे चला दे और इसी बांग कुछ हो। अपना मर्जी से काम चलाओ, हम तो रुआती है ना, रुआती। मेरा बात तो कौन मानेगा? हम कोई उल्टा खामन थी में खोलेगा, मम्मी ये ला, मम्मी बोला, मम्मी खाना, मम्मी ये चाहिए, मम्मी वो चाहिए, है ना। मम्मी तो खंबाला पाई है और तुम लोग तो मालदार हो गया, जवान हो गया, इसलिए मम्मी का बात नहीं सुनता है। ये ज्यादा में बैठा कर बोले लोग को मिशन देखो ना, देखो लोग को बैन डाले पर देखो लोग को नने लाने हक है, देखो ने सिबांग गिये। अरे बे सासिया ताबुन भिला में थादों है बियो बिमा खोमाखौनो गला खालामजोब्बायलै। हिन्दी रायलायफ्लांना लानांगौबा जारलासो जायो। हेल' जाथि, आं थांगासिनो दङ नोंखौ लोगो हमनो। जागोन दे, बाय बाय। ओइ आनै ओइ गथ', सोरबा बहाबाफोर थांनो ओंखारबा उनथिंजायनिफ्राय गाबज्रिनाङा होननायखौ नों मिथिया नामा? बहा थांनो नागिरदोंलै आनै? नोंनोलाय मानो नांगौ? हौवालाय मारिनो आरोना? आंबो थांफानि आनै। मा नोंना खामानि गैया नामा? खामानियावलाय थांगोन बादों आं, एन्थ'निखौसो लोगो मोनगोन बेनिखायनो। फै आंजों। मानो हौवालाय मारिनो नागिरदों आरोना? आइनो खोन्थानि र'। आया नै आनै हौवालाय मारिनो नागिरदों। ओइ नङा माथो, लोगोनि बार्थडेआवसो थांनो नागिरदों आं। आच्छा बारो थाइबानि लारु लोगोनि बार्थडेआनो जोबा नामा नोंना? दिनैबो लोगोनि बार्थडे, गाबोनबो लोगोनि बार्थडे, नोंनि लोगोफोरा 365 जन नामा? साफ्रोमनिबो बार्थडेआ सानसेनि उनाव सानसे, सानसेनि उनाव सानसे जायो नामा? नङा आदा, बे आंनि लोगोआ बिनि बार्थडेसो दिनै। खोनाबायानो थायो आं बार्थडे। सोरां बारां न'आव मोनफैयाबा दिगदारसो जागोन। आरो बहाबाफोर सोरबा बोराय मानसिजों हिनजाव गोनांखाफोरजों बियार लोंहैनाय खोनाबा, बियार लोंहैनाय भिडिअ भाइराल जाबा खोथाया हले दिगदार नङा, बिराद गाज्रि जागोन। जागोन आदा, आं थाबैनो फैगोन। थां। आफा मिनिदोंसो आंखौ मैया हराव थगायनानै बहा खिनो थांनायमोन नोंलाय? आइला बिफाया मिथिबायसो नामाब्रा? खुगाया मैदेरानो हाबजासिगोन, खुगाया बोजब। बुं, मैया हराव बहा थांनायमोन नों? नोंनि खुगानिफ्रायनो खोनासंनो लुगैदों आं। आं मैया हराव फाथेन गैया आफा, आं मालाबा सिमायावनो थाबायोना। आं बिराद फोथायबाय। थेंक इउ आफा, आंखौ फोथायनायनि थाखाय। खेबसे सोंबावगोन आं, मैया हराव बहा थांनायमोन नों? आसलथे मानसिफ्रा सैथो बाथ्राखौ मिथिबासो बिराद कनफिडेन्ट जानानै सोङोलै। बेथ' आं सैथोखौ मिथिथारबाय, मैया हराव बहा थांदोंमोन आं, उपाय गैला खोन्थानांसिगोन। माबालै आफा, आं टपिरामजों पुलिस स्टेसनाव थांदोंमोन। मानि थाखाय? टपिरामा बुरि हिनजाव क्लिअपेट्राजों हाबा जाया होननानै कमप्लेन हैनो, जबरदस्ति हाबा खालामनो नागिरदों होननानै कमप्लेन हैदोंमोन आरो। ओमफ्राय उल्टा रायनासो हरबाय पुलिसा क्लिअपेट्रानि बिदासोनो। आच्छा, ओमफ्राय दा टपिरामालाय बहा दं? मैया हरावनो जों गावस्रालायबाय, आं टपिरामखौ क्लिअपेट्राजों हाबा जा होननानै बुंदोंमोन। आच्छा, थगायदों नामा नों? हा? बहा दं टपिरामा? पुलिसा आंनावसो फैनानै सोंफैदों। बहा दं टपिरामा? मोजाङै मोजां खोन्था। आं मिन्थियालै। माथो टपिरामा नोंनि एकाउन्टाव फैसा सोनानै होलायदों? टपिरामा आंनि एकाउन्टाव फैसा सोबाय? वाह, नों बेफोरखौबो मिथिया? खोन्थागोन नाय मावबाय था, मा जादों? टपिरामा माबा मोनसे जाबा नोंसो खैफोदाव गोग्लैगोन, बेनिखायनो खोन्था टपिरामा बहा दं? आफालै, आं मिन्थिमारालै टपिरामा बहा थांदों। आं नोंखौ मानो थगायनोब्रा? मैया हराव माथो थगायखाबायानो नोङो, खिनो ओंखारदों होननानै। टपिरामजोंसो लोगो जाहैदों, अब्ला आं नोंखौ बोरै फोथायनो? हा? आइ एम सरि आफा, आं नोंखौ थगायफ्लांबाय। नाथाय आं टपिरामखौ लोगो हिसाबैसो हेफाजाब होनो होननानै ओंखारलांदोंमोन। आरो आइयानो बुङोना, हेफाजाब बिबाथाय मानसिफोरनो हेफाजाब होनांगौ, खैफोदनि समाव थाफानांगौ होननानै। बेनिखायनो आं थाफादोंमोन टपिरामजों। दा आं मिथिमारालै आफा, टपिरामा बहा दं? आच्छा, नों मिथिमाराना? ओहो, मिथिया। ओमफ्राय टपिरामा नोंनो मानो फैसा होनाय? बाइकनि EMI खौ सुख'नो थाखाय होदों।
뭐야 आरो मा मा लाखुमाबावदोंलै नोङो दा आं एन्टनिय'नि खोथाखौ बोरै बुंनांगौ जाखो जेरैबो जाला मा खालामनांगौ जाखोब्रा गोसो सिङाव मा बुदुंबोदां थफेरामा बहा दं खोन्था मा पुलिसफोरा सिखावनाव सोंनाय बायदि सोंबाय थाखोब्रा आं मोनथियालै बेबा बहा दंहैयो क्लिअपेट्राखौ गिनानै बहाबासो खारना थाहैबाय खोमा आच्छा दिनैथ' क्लिअपेट्रानि हाबासोमोन सोरजों हाबा जाखो बेलाय खोथाया होमबाथ' बोरैबा बोरैबिसि जानानै दङ नों थगाय माराखैना थफेरामा बहा थांदों आं मानो थगायनो आच्छा दे बहा थांनानै दंहैमारोलै बे सुवादा बहा थाखुमानानै थाहैमारदों बियो सुवाद थफेरामा दुमफाव केमेराखौ मोजाङैनो हमदे जागोन दे गुड बाल दे प्रेस खालाम दे ना फिसाजोखौ मबाइल हमनो होनानै गावहा रिल्स बानायगासिनो मोजां नुलायथारदों माथो दे मोनसे बेलेग लाबावनि दे ओइ लाजिथारा नामा नों फिसाजोखौ बेफोरबायदि मबाइल हमहोनानै गावहा रिल्स बानायनो फै जिराय फै दुमफाव आं जिरायथ'ला दे लाजियाबो फिसाजोआसो जिरायनो थिनलायबाय बिमाया गसंनानै मबाइलसो नायगासिनो दङ गस्लायाबो बा मा डिजाइननि गस्ला बेलाय नोंबो लुगैदों आयो मालाबा नोंनोबो गाननो होथ'गोन आं दरखार गैया आं नोंनि बे गस्लाखौ गाननो ओमफ्राय नोंहा एसेबो लाजिनाय गैया आरो फिसाजोखौ मबाइल हमहोनानै गाव रिल्स बानायबाय थानो बेबायदि फोरलाबलाब गस्ला गाननानै आंखौसो नुबाय आरो मालाय खथ' हाबा जानाय हिनजावफ्रानो फोलाब फोथाब गाननानै मालाय रिल्स बानायो मालायफोरा खायसे खायसे फैसाबो खामायो मालायफोरखौ नुबानो नोंहाबो बिदि मावगोन नामा मालायफोरा थैबानो नोंहाबो थैफागोन नामा थैनायखौ गारनानै गासिखौबो मावगोन आरो मानो होनोब्ला दानि जुगा कम्पिटिसनसो नालाय बेनिखायनो आंबो कम्पिटिसन खालामनो गोसो जादों आरो रिल्स बानायनायाथ' गाज्रि नङाना नोंबोथ' रिल्स बानायनो हायोना रिल्स बानायनालाय बानाय आरोहाय मोजां मोजां रिल्स बानायनानैबाबोथ' माथो फेमास जादोंलाय जाग्राफोरालाय माथो मेरला मानसिफोर दङ जि गानफब जोमफब गाननानैबाबो फेमास जानाय नोंनि बेफोरबायदि खान्दाबारि गानबाल' फेमास जायो आरो माथो खान्दाबारि गाननानै फट' भिडिअ होबासो लाइक बारा मोनो मानसिफोरा नोंखौ रायगोनबो नाथाय लाइकबो होगोन आरो नोंखौ नाया नाया बुंफ्लागोन नोंखौ रायहोफ्लागोन ओमफ्राय सिं सिं नायखुमागोन मिथिबायना लाजियाबो गथ' फिसाखौ मा फोरोंगोन नोङो फिसाजोखौ मा फोरोंगोन आंना फिसाजोआ गोरोंखा मिथिबायना नोंनि फिसाजो बायदि नङा नोंनि फिसाजोआसो नों एसेबां गियान होबाबो गियानखौनो लाया खुगाया सामलायनोबा सामलाय आंनि फिसाजोखौ गेजेराव लाबोनाङा आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों दुमफावनो मा बोसोन होगोन नोंलाय आयो बाया नों दुमफावखौ टेनसन लादों आरो दुमफावनाव सोंबानो जाबाय मा रोङा बियो दानिफ्रायनो दा दुमफाव मालाय हारसिंनो सोलोंखानानै फैदों मिथिबाय बुंबा उल्था उल्थाल' बेफोरबायदि आखलबा बमब्रमाजों गुबुन हिनजाव लाबोजागोन नों आयो बाया बमब्रमाया जुदि गुबुन हिनजाव लाबोयो आं नायनानै थागोन आरो सानैनिबो माबा माबियाव बानलु देनानै होगोन आं मिथिबायना नोंबोथ' हिनजाव मानसि दा नङा होनबा हिनजाव मानसि जानानै गावनि फिसाया गुबुन हिनजाव लाबोयोबा माबायदि मोनो आंथ' बुथारखागोन बुथारनानै जेलाव थांखागोन आयो बाला नोंनासो रागाया बांसिनथार माथो आंनिख्रुइ आङो बुथारा मिथिबायना आंखौनो नायहोबाय थागोन आं बिसोरखौ माबा माबि खालामनानै आयो माने बिसोरखौ टर्चार खालामगोन आङो बिसोरखौ एकदमबारे थांनानै थानो हायि बायदिबो आरो थैनो हायिबो खालामनानै दोनगोन आरो गेजेरावनो आधा मोला मिथिबाय जाबाय जाबाय बांद्राय बेफोरबायदि रिल्स खालामलुबाय थानाङा फिसाजोखौबो एसे नोजोर होबानो जाबायना बे दुमफावाबो उनाव नोंनि सोलोंफाबा मा जानांगौ जाखो ओरैनोबा इसिबां गियान होनायावबो आंनि फिसाजोफोरा खोथाखौनो लाया रिल्स बानायबाय थायो आरो नों जेबो गियान फोरोंबावाखैसो फिसाजोखौ आंना रोंखायो बाल नों टेनसन लानाङा ओमफ्राय थफेरामा गोमानानै दङनो माथो नों मिथिगौ नामा आयो बाला गोमानो रोंलायो आरो थफेरामा औ हाबा दंमोन दिनै थफेरामनि आयो बाला आंथ' आरो माबा बमर'खौ लिंहरदोंमोन बमर'आ थाङासै हाबायाव थफेरामनि जायगायाव थफेरामनि बिफाजोंसो हाबा जाबायनो आयो मोखाङालाय मा जाखो नोंनालाय बादावनाय जादों आरो बालि आंहासो गिलायलांदों आयो बाला गिलायथारदों आरो नोङो होमबालाय नोंखौ दिनैबो सिगिनो मोजां जाथारसिगोन थै फाग्लि हाफां नोंखौ रागा जोंबा आं बिराद
मोजाङै मिथिगौना नोंनि बे समायना महरखौ दांगौ मोनलायथारोहाय गलाब बिबार खिलिजेननाय थमेनाय बिबार बायदि नोंनि गुस्थिया आरो बे नोंनि वालनि जानजि बायदिया बेसे समायना हाफां नोंबो रिल्स बानायदों सेंग्राफ्रा फाग्ला जागोन फाग्ला ओइ सथां फाख्रि फाग्लिसो जागोन नामा मानसियालाय नोङो फाग्लि नोङा जलिया नोंसो फाग्ला बैसो फाग्ला बैसो फाग्ला आयु खरासो गाज्रि जाबाय खोमाहाय दोमफाव आं थांनोसै दे नोमाखौ एसे थाल लाबाय था नोमानि खर'आ गाज्रि जासिगोन जागोन दे दालाय माथो गिनानै खायाखैबाय फेक फेक लेक्सार मारिनो फैदों आंनि सिगाङाव बुं फिसा आं ओंखाम उखैबायमोन बांद्राय ओंखाम जानाङा फाग्लि लुथुमथुम नुथारबाय नोंखौ बांद्राय लुदुर गेगे नोंखौ मानसिफ्रा अमा बुन्दि अमा रानि होलोखो गेन्द्रि दांखोलोदो होननानै नाम दोनगोन मिथिबाय दोमफाव बेनिखायनो नों जानला मानला ओंखाम होनबाय थानाङा आं दसे रिल्स बानायहैबावनि बाय बाय मा जाबावगोन आंनि बिमाजों खालि रिल्सल' बानायबाय थायो न'नि खामानिखौनो बांसिनसो मावनो रोङिसो जालांबाय जेसेबांनो आं देरदों एसेबांनो बांसिनसो बादुलि जालांदों मा खालामबावगोन आं बे बिमाखौ मासे मोजां देरथारखोब्रा नोंलाय फै आं बामनि आं बामजाया माथो गथ'आ मालाबानो देरबाय माथो थालिर बिफां बायदि फै आं खेबसे बामनि फैलै आं बामनि खेबसे सबखुदोंनि आं बामजाया होनदोंना फै होनदों बामनि आं बामजाया होनदों ओइ गथ' फै बामनि होनदों आं बामजाया होनदों आरे फै बामनि होनदों आं बामजाया होनदों फैलै खेबसे बामनि ओइ हिनजाव गोन्दा आंनि फिसाजोखौ एदावदों नोंखौ बुगोन आं दानो आं एदावाखै आं बानोसो नागिरदोंमोन नोंनि बिनानावसो जायो मिथिबाय सोमोन्दोआव बिनानाव जायो मिथिबाय जेबो आल्थु फाल्थु बायदिसिना खोथा साननाङा गोसो सिङाव थांदो थां नङाबा बुजागोन आंजों आंनि फिसाजोखौ बामनो नागिरग्रा अख्रावख्रानो आरो नोंबो लामा मोखाङाव गुरजि गुरजा नुजाबाय थाना मिथिबाय ना नङाबा नोंखौबो बुगोनसो आं थां थोरसिया सैथां जागोन दे आयौ बाला फिसा हिनजावनि बिमा जानायाबो देनजार खस्थ' माथो आरो देनां आंनि फिसाजोखौ हौवा सेंग्राफ्रा गोसो थोबा आं मा खालामगोन दे आरो आंनि फिसाजो दंफावा सोरजोंबा लाइन मारियोबा आं मा सानगोन दे खरासो गुदुं मोनजोबबाय आं साननानै बे थफिरामा बहा थाखुमानानै गगोन सानबेसे थाखुमागोन बेलाय बेयाव पेट्रानि थगायनायनि साजाखौ मिन्थियाखै बियो आंखौ थगायदोंना बियो आंखौ थगायदों बेनिखायनो आङो हाबा जाया गासैबो हौवाया थगायसुलाखायनो हे गसाय बिदि नंद्राया नामा आं माने रावखौबो थगायफेराखैलै आं बिराद साफा मानसि बेसेबां साफा नोंलाय बेसेबां बर्ग मिटार सुनानै देखायनो हागोन नोंलाय मा बर्ग मिटारमोनथाय बर्ग मिटारखौनो मिन्थिया नों आखान्थिब्रै मिथिगौना मिथिया नोंलाय आखान्थिब्रै खोनानाय मोनदोंलै माबायदि पास जाबोखो नोंलाय मेथामेटिक्सखौ नकल लानानैसो पास जाबोनाय ना मानाय नोंलाय हे गसाय सानखान्थिनि खोथासो बुंदों आंलाय जिउनि माबा मोनसे बुंदोसो सानदों गारनायाव गैया आंखौ जिबायदि रागा फोजोंदों बियो दा बायदियाव थफिरामनि गोथै सह'खौ हाखर सिंनिफ्राय बुरखांनानैब्लाबो आं बेखौ जोग्लिगोन आदा औ बिनानाव थफिरामखौ नागिरनो लाहार फाहार खालामबाय ना औ बिनानाव नागिरनो थाखाय लाहार फाहार खालामबाय जेसेबां फैसा नांगौ एसेबां गारजोब बिनि गोथै देहा मोनबाबो जागोन आंनो थफिरामाखि थैथारगोन नालै थैयालै बियो थैनायाव गैथारा बियो आदा थफिरामखौ माबारनो नागिरनो लाहार फाहार खालामदो निउज चेनेलफोराव होजुबनानै होदो बिनि पस्टारफोरखौ जेसेबां फैसा नांगौ गारजोबगोन आं बेखौ नागिरनो थाखाय आरो थफिराम बिफाया लाजिदोंलै बेसोरा लाजिनानैनो गंसोनानैसो थाबाय दं दा लाजिनानैलाय माथो जाबावनो थफिरामखौ आं बिसि महरै बिराद अनगौमोन दा आं बिनि बिमा गदाय जाबाय मा बाथुलनि आखलखौ देखायगोन आं बिनो नों गाज्रि मोनगोन नामा मानो गाज्रि मोननांगौ जाखो आं गावसो लाजिनानै मोखांखौनो दिन्थिनो हायाखै नोंनो आलाय माखौ लाजिबावनांगौ जाखो मोखां नायलायलाय रायजो जानांसिगौ जोंहा सानाखैमोन आं नोंखौ आंनि फिसाय जागोन होननानै थफिरामानो बिदि खालामबायबालाय माथो खालामबावनो
सिबां मानसिफोर लिंहरनायाव आंखौ लाजि फोनांलांबायना बियो गारनायाव गैया आयै एसे जिरायथ'दो नामा नों जिराया थफिरामखौ जेरैखिबो जायाबाबो नागिरनानै दिहुनथारनांगौ दिनैनो दालाय माथो खालामबावनो सानखो हाबायाथ' जानानै थांबाय दा नोंलाय बहा थागोन माथो खालामनो फिसायनि न'आव थाहैनोसै आरो थफिरामखौ टर्चार होनो थाखाय रेडि जाखानोसै बियो आंखौ जिबायदि खालामदोंना बियो इसिबां गोरलै लाथारदोंना क्लिअपेट्राखौ आं बेखौ जोबोद अननो नागिरदोंमोन नाथाय बिसो अनजायाखै आंजों अनजायाखैना अनजायैनि बदल बेखौ साजा होगोन आं साजा गेजेराव हाबखावनायनि गाज्रि मोना दे आंखौ हाबा जाखांबाय जेब्ला गाजा गोमजायै दोनहैनोसै नामा नोंखौ हौवानि न'आव एन्टनिय' औ आयै बुं एन्टनिय' एलभार्ड आरो मार्था मोजाङै खोनासं आं जेब्लाबो थांलाय फैलाय खालामबाय थागोन बे न'आवबो थागोन बै न'आवबो थागोन नों दा गोदानखौ साजा होनांगौ आदा गोदान औ नों दा थफिरामा दिनैनिफ्राय नों दा थफिराम जाबाय नों दा थफिरामखौ गावनि लाइनाव लाबोनांगौ बियो बांद्राय दुस्थ' जादोंना बिमा गदाया बेखौ एबारनिफ्राय मोजाङै जोथोन लाखिसिगोन बेनिखायनो नोंसोर फिसाफोर मोजाङैनो था नोंसोरखौ नायनो थाखाय नोमादै दंखायो नोमादै ददिया नोंसोरखौ नायगोन बेनिखायनो नोंसोरो अनलायलायनानै मोजाङै थाबानो जाबाय आरो एन्टनिय' नोङो बिदा गिदार हिसाबै न'खरखौ मोजाङै सालायदो आरो आंहा फोथायनाय दं नोंनि सायाव नों गासैखौबो हाखाजोबगोन जागोन दे आयै नोंनि साननाय बायदिनो जागोन होमबालाय थांनोसै आं गोसोखांब्रबानो थांबानो जाहैबाय आरो आंबो नोंसोरखौ गोसोखांबानो फैगोन सिन्था खालामनाङा आं गोजानाव थाङा थौदो मिस्टार गहेला थौदो होमबालाय खोनासं बे निउसखौ जेसेबां हायो होबाय था आपडेट होबाय था जेसेबां थाखा नांगौ होगोन जागोन दे नोंथाङा सिन्था खालामनाङा आं निउसखौ फरायनोसै बे समाव आं बुम्रमा बयनिबो आगोमा लाब्रा बड' स्टुडिअ बयखौबो बरायबाय जोंहा नै बिराद गुदुं गुदुं खौरां फैदों बे खौराङानो जाहैबाय हौवा गोदाना गोमानानै दं जायनि मुङानो जाहैबाय थफिराम नायनो आराम बिथांनि सावगारिखौ आं स्क्रिनाव होनानै होबाय नैबे बिथाङानो जाबाय थफिराम हाथाय माराम होननानैबो बिथांखौ बुंनाय जायो दा बिथांनि जुलिया क्लिअपेट्रा मुंनि सासे आइजोजों जानो गोनांमोन नाथाय बिथाङा क्लिअपेट्रा मुंनि आइजोखौ थगायनानै दा गावहा गोमानानै दङ बेनिखायनो नोंथांमोना जेरावखि थाया मानो बिथांखौ नुनाय लोगो लोगो खबर हर जाय बिथांमोना थफिरामखौ नुनानै खौरां हरगोन बिथांमोननो नगद बान्था होनाय जागोन बान्थायानो जाहैबाय 50 लाख अब्ला दिनैनि रादाबा एसेनोसै रादाबखौ जेसेबां हायो फोसावबाय था जागोन दे बापरे ए थफिरामाबो मा खालामनानै लायोलै बेसरा गाव खालामाबाबो बेनावबो प्रब्लेमानो जोबनो रोंला माथो मा जाबावगोन आं दखानाव थांनोसै दे जागोन आयै ओंखामखौ नों हारसिंनो संनानै जाबानो जाबाय नोमफायाबो हाबायावनो जाबोखासिगोन बियो आंबो ओंखाम गोजांखौ जाबाय जागोन दे आयै सोर खिफिखो आयाबोथ' गैयाना सोर खिफिखो दे आंथ' खिफियाखै सोर दंबावो आंनि खाथियावलाय रावबोआनो गैया माथो आयै नों थांबाय नामा आरो मा जालायखो माबा सोरबा खिफिदों आयै नों खिफिना गालांदोंमोन नामा आयौ आंलाय मानो खिफिनांगौ जाखोसै गावहानो खिफिदोंदां आं खिफियाखै माथो आं गाव खिफिनायखौ थाल मोना आरो सोरथो खिफिनांगौ जाखो आं थांनोसै दखानाव सोरथो खिफिखो दे आंथ' खिफिनाय खोनाथारदों खिफिनायाबो मोनामलायदावदोंसो बबेनिबा गेसाव मोनामफैनायखौनो खिफिनाय बायदि मोनबायदां आं नाथाय आंथ' खिफिनायखौ खोनाथारदोंहाय सानबाय थाला आं बेफोरखौ ओंखाम संहैनोसै आं बावै बे जिगाब सिङाव बेसेबां थाखुमाबाय थाबावनांगौ जाखोब्रा एसेबाबो मिथिथारबायमोन माथो जोंलारिया दाबा हाबायाबा मा जाखोब्रा क्लिअपेट्रायाथ' खम नागिरबाय दङलै आंखौ आला मुम्बाइआव थांनो सानदोंमोन आं गासिबावबो पुलिस चेकिं जाजोबनानै दङ ट्रेन स्टेसन बास स्टेसन मासे डेन्जारलै बे क्लिअपेट्राया बावै साननैसो आं बे जिगाब सिङावनो थानांसिगोन हराव मालायनि ओंखामखौ खावहैनानै जानांसिगोन ओमफ्राय IAS अफिसार जानो थाखाय थाग थियारि खालामनोसै आं सन्थलाया ओरैबायदि आंखौ मटिभेट खालामबायना आं सरकारि साख्रि लानानै सिख्लाफोरनि नोजोराव मान सनमान गोनां जागोननोसै अब्लासिम आं खस्थ' खालामगोन जिगाब सिङावनो थाखुमागोन हराव मालायनि ओंखाम खावनानै जागोन माथो खस्थ' खालामनायाव जेबो नङाना खस्थ'नि फिथाइया गोदै जायोनो बेनिखायनो खस्थ' खालामनोसै आं सोर रायलायदोंहाय सोरनिबा रायलायनाय बायदि खोनाथारदों माथो सोरबा थाखुमानानैसो दङ नामा सोर थाखुमानानै दं जाखो सानबाय थालां